अबेबा ससियेल मिडियानि गेजेरजों बुङो अबेबा डेभेलप जाबाय नाना बाना जाबाय हेन जाबाय बे रोखोम खोथा बुङो ओमफ्राय बिथांनि डेभेलप मावनायखौ नेगेटिभ हिसाबै जोङो नायनो थाङोब्ला ओमफ्राय जों नुवा। 4 नं जमदुवार बियाबनि एक्स NDFB साजि सोद्रोमाफोरा दिनै BPF दोलोनि बिजाथि उइलियाम नार्जारिजों आखाइ हमफैयो। फैगौ BTC बिसायख'थिनि दोहौखौ नोजोर होनानै 4 नं जमदुवार बियाबनि एक्स NDFB सोद्रोमाफोरा BPF दोलोखौनो देरहासार खालामनो थांखि लानानै 4 नं जमदुवार बियाबाव BPF दोलोनि सायख'जानाय बिजाथि उइलियाम नार्जारिजों आखाइ हमफैबाय। जयनिं जानाय एक्स NDFB फोरा डिजिटेल बड' निउसनि गेजेरजों मा बुंदों फै खोनासंनि। सिगाङावनो आङो मिडिया नोंथांमोनखौ खुलुमबाय। लोगोसे बुंनांगौआ बेनि दिनैहाय लोगोसे बुंनांगौआ आंना बेनो माने रलिं सरकार थासेयावबो जेनेब्ला जोङो BPFआव हाबफैनायनि खारनखौ नोंथांमोना कुइसन खालामदों बिराद मोजां। दा आं बुंनो साननाया बेनो दिनै रलिं सरकार थासेयावबो जों गोबां माने बर' रायजो राजाफोरखौ नुबाय माने BPFखौ ओरैबायदि हामजानानै मानसिफ्रा जेनाखि नैबे 2025नि BTC इलेक्सनावहाय जे बिथांमोनहा हाग्रामा महिलारि सारखौ देरहाहोनो थाखाय होननानै आवगायबोजोब्बाय। दा दिनै जोंबो नैबे 4 नाम्बार जुमदार ब्लकनि जुमदार समस्थिनि जानानै एक्स NDB जानानै दा जोंबो गोसो जादों बे समावहाय माने जोङो ओरैनो सिङाव थायालासिनो जेनेबा हाग्रामा महिलारि सारखौ देरहाहोनायाव जों बयबो माने जुक्ति जानानै हेफाजाब खालामलायनो होननानै माने दिनैहाय जोङो BPFआव जगदान जाफैनाय जाबाय। ओरैनोथ' जोङो 10 जन जयनिं जानाय जादों दिनैहाय। थांखियाथ' बेनो दिनैहाय माने जोङो ससियेल मिडियाफ्राव नुयो इउटुबफ्राव नुयो माने गोबां जेन' बे 5 बोसोराव जे जोंना प्रमद बिथाङा जे सरकार सालायबाय बे सरकार सालायनायाव माने गोबां बर' रायजो राजाफ्रानो माने प्रब्लेमनि खोथा बुङो आरोना। आरो दिनैहाय जुदि 2025आव जोंना BPF सरकार दालांब्ला बिथांमोनहा माबायदि मोजां थांखि लायो बे थांखिजोंनो माने जोंबो बे थांखियावनो हेफाजाब होनो होननानै ओंखारबोनाय जादों BPFआवहाय। रलिं सरकार थानाय समावथ' थगाया माने 4 लाखखौ जोंबो मोनदों लोगोसे नै दाखालिसो जों 4 लाख मोनदों ओमफ्राय 4 लाख मोनो बेबादिनो गोबां माने एक्स NDBफोर दङ जोंनिहा दा नैबे जुमदार समस्थियावनो आरो गोबां माने एक्स NDBफोर दं दिनैहाय बिथांमोनहा 4 लाखखौ मोनाखै जायनाखि खस्थ' खालामथारदों बिथांमोनहाबो दिनैहाय 4 लाख जे सरकारनिफ्राय अनसुंथाइ होनाय बे बुस्थुखौ मोनाखै। प्लास बेजों लोगोसेनो दा गोबां 4 लाख मोननाय मानसिफ्राबो जोंजों लोगोआव दङ सायाव गैयाब्लाबो सिङाव बहुत मानसिया दङ। दा बिथांमोनहाबो बे 4 लाखखौ मोननो थाखायनो माने BPFआव जगदान खालामनाय जाहैबाय आरो उननि समाव हाग्रामा सारनाव बे बुस्थुखौनो जे आसा खालामनानै बिथांमोनहाबो BPFआव जगदान जानाय जाहैबाय। आरो बेफोर खामानिखौ माने प्रमद बर'आल' खोन्थानो रोङो दिनै बे जेसेबांनाखि बे डेभेलप मावदों होनदोंना ओमफ्राय बे बुस्थुखौ दिनै बिथाङा अबेबा ससियेल मिडियानि गेजेरजों बुङो अबेबा डेभेलप जाबाय नाना बाना जाबाय हेन जाबाय बे रोखोम खोथा बुङो ओमफ्राय बिथांनि डेभेलप मावनायखौ नेगेटिभ हिसाबै जोङो नायनो थाङोब्ला ओमफ्राय जों नुवा। दिनै बे हिसाबैनो माने गोबां बर' रायजो राजाफ्रा BPFखौ मोजां मोननायनि खारना बेनो जगदान जाफैनायनि खारनाबो बेनो आरो जों गासै एक्स NDBआ दिनै जुमदार समस्थिनि एक्स NDBआ BPFखौ हेफाजाब होगोन होननानै जगदान जाफैनायनि खारनाबो बेनो। NDB हिसाबैथ' जोङो खुनु बिदि खामानि मोनाखै दिनैहाय सरकारनिफ्राय बे रलिं सरकारनिफ्राय जेनेब्ला अनसुंथाइ NDBफोरनि थाखाय माबा मोनसे खामानि अनसुंथाइ हरनाय बेफोरबायदि जोंनि सायाव खुनु गैया जों खोन्थानो रोङा।